sisi ayuk lokto silaite coba penai ayuk lokto lan pen catarok di mana juga masih mar ambil list kena halaka itu tulen masih poci বড় ছোলা দিবলি চলে নাই ইলেকশন রিহ্যাবিলিটেশন কমিটি আয়োগ লোকটো ইলেকশন কমিটি আয়োগ লোকটো সিলাইতে হাত পানি সামুদানে তম কচং ফাইনে মানথাইনে মার নাই একে চপা কত চলে নাই একে চপা কত খেলাই নাই JCC long leg JCC long leg silaite coba kena tapi nomor naik mereka coba kotor thori nai prani nai chini manthai chalai dai JCC long lahar ka samane chungudro khelai dak chini ab lahar ka samu jari tong nai ta puro bukro joto hinggai monu amasa sura Pictures na araw dito na lang. অমরপুর করব উদয়পুর যারা belai lah hambai media rokno kini chini oro Chandra Sadhu Parao National Highway number 8 এবং railway track Birigudas kamio je indefinite period movement ni toyo je lahar ka sajak mane abo salsa silai bai choba khainai hada phani choba khainai bodol kainai joint action rehabilitation committee JARC joint action committee JACC pre 98 post 90 returnees insurgent group ni angre amono chong nai to nai ta probuko no chong sana nai muloto tini lahar ka sajak mane abo khana chini 9.4 of demand or 9.4 of demand toy chong 17 tarik June chini Tripura hasteni borong gunang CM Professor Dr. Manik Saha ne oro kaisa ultimatum chong rimani aboni sekango chini borong gunang Tripura Hamkre Monti Vikas Department oro 8 tarik June kaisa 9.4 of demand abono toy fulfill khaina bagai jeng memorandum submission khaimani obisingo jeng Tripura Hamkre Monti borong gunang Vikas Department jong kopokha chini o 9.4 of demand je jongjal abono toy বিশেষ কে সাতটা কাছানি বিসিঙ্গ जोंनो অফিসিয়াল মিটিং কন্ডাক্ট খাইनानै जों रिक्वेस्ट खालामो किन्तु बो कुनु ना कुनु कारणे अब मिटिं एरेंजमेंट खालामना लिया खना जे जों अब चेष्टा खायका अफिसार अफ बाय जों मालय कक सालायै जिनाबो लाहार कासना सिगां दे कुनु कनक्रिट सल्युशन दे जों नखर माने चेष्टा खालामनानै किन्तु टोटली ब्रो फेलियर खाने कारण नय नरो बे कुनु मालायनि सुजुग लिया आगे तो जों कुनु मालायना सुलिया
ओमफ्राय जोंनि बदल गायनाय समावनो डिसिसन नाखा रुट एवं रेलवे ट्रेक जोंनि अब मुभमेन्ट एजिटेसन इन्डिपेन्डेन्ट पिरियडनि गायनाय बागै अबनो जों नायथ'नाय जत ताकफोर बुखर जों साना मोजों तामो जों सोलायबाय दै जबा गायनाय हा दखान जबा सामुं खालायनाय नाम जत त्रिपुरा सांगांके रुट ब्लक रेलवे ब्लक अमती रखलायासा पर्यन्त কোনো কিছু চিনি ডিমান্ড সলিউশন বা ফুলফিল খাইনা গভর্নমেন্ট চাষে চাইতাव गया आइनि बागै जों दिनै बाय दंबो जों दिनै लाहारो माखा सबायो जत ब्रिजार जों फायगा सालसा जों सोलायबाय जबा खायनाय चिनि बदल एनएलएफपि दंबो एटीटीएफ टाइगार फोर्स बीएनसीसी टीटीवाईएफ पीटीबीएफ एटीपीएलयू टीटीसीएम अनेकटा संगठन सालसा जों आसाम राइफल सीआरपी बीएसएफ डीएसआर एसआईबी स्पेशल ब्रांच एमएलएन थानी बीडीयू एसडीएम डीएमनि थानी साइसिंनि कायनिनि 10 जनानि गोबां बदल बायखे जों सोलायफा थामनो याकारे गभर्नमेन्ट जोंनो कबकमानि बिसिनते त्रिपुरा राज्य तंकचां हालावनो मोथां तनि नाबागै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जे साख्लायजाक पेकेज अनो न रनाय न तंग हालाव कचांगो फायबायदि त्रिपुरा तंकचां तंदिनि ब्र कबकमानि बिसिनते अब जों फायबायखा ताबो 95 96 97 नगो विभिन्न जोंनि एनसार्जेन्टनि बुंबाय दिनै रिटार्निस फ्लायनाय दङ नर्मेल लाइफ रिटार्न खालायफैनाय दङ दिनै साक जरा किन्तु चिनि बागै कोनो पार्मानेन्ट सल्युशन बा इकोनॉमिक डेवलपमेंट पैकेज बा सेन्टारनि साख्ला जे कोनो सिलायपा थामतिनानि पैकेज जोंनो साजा गया अबनि कारण जों टोटली डिप्राइव चिनि फैमिली डिप्राइव चिनि रिटार्निस चिरायखनायाव लेखा फरा नयते डिप्राइव ना दङ चिनि कोनो पाट्टा ना दङ चिनि बागै कोनो लैंड अलॉटमेंट कोनो किसु क्रय ओं थाने जों दिनै बर्तमानाव त्रिपुराव दंनाय सरकार सबका साथ सबका विकास सबका प्रयासनि मन्त्र जे कक सादेनाव अबनो जों 9 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड जों रिखा अ डिमांडनि मेटानतयै किसुदिन आगे स्पेशल ब्रांचनि एडिशनल एसपी डॉक्टर चंदन साहा बर्तलाव जों कक सालेखा चिनि डिमांड तो पॉइंट टू पॉइंट टॉपिक जों डिस्कस खालायखा बचुनो अमनो एश्योरेंस रिखा नौनि टॉपिक नतयै आं हाइलाइट अथॉरिटीओ मेसेज रहरका नौबाय सालसा सालनायनि बिसिङो नौबाय मीटिंग कन्डाक्ट खालायजागानो अमो हिनिनो मियाखे आचमसा ट्राइब वेलफेयर डायरेक्टर एडिशनल सेक्रेटारी बनि चियारो जत लाइन डिपार्टमेंट बाय मीटिंग कन्डाक्ट खालायजाखा 5 PM अनवार्ड तो जों अरनि बदल गायनाय जोंनि जेएसी एवं जेआरसी जों बदल गायनायनि 7 जोंनि मेम्बार्स लिडार्स जों थांखा जोंनि प्रेसिडेन्ट दंबाय किन्तु अर जों पॉइंट टू पॉइंट डिस्कशन जों साका जे जोंनि पॉइंट ब्राव जोंनो एश्योरेंस रेखा जाबो कनसे जों सावो अब आसक सामाबाय किन्तु जोंनि अब फुलफिल अंगिया जोंनि बखा सन्तुष्टया जों साका त्रिपुरा हास्टेनि सीएम बिनि इंटरवेंशन जेता वानजिको हस्तक्षेप जों अब नायो अब रियासाक पर्यटन जोंनि लाहाराबो पाइपलाया जयासाक जोंनि अब कासजाक दंनाय ताबो पेन्ट लाहार उइद्र खालायनानै कोनो जोंनि सालायजाक रेखो मियाव जों सारे फायखा जतबाय जों कक सालायमाय आंखा ब्र जोंनो माइनु दिखा अ माइनु जोंनि दर फायनाय ताफु बुखुरनो जों सावै खोनारे मायाखो ताबो जोंनि जत मीटिंग चले माने बिसिङो तमुंसे जत जोंनि रिटार्निस फाइनाराव जदि अबनो सेटिस्फेक्टरि बा खापुरो अंके जों वानसंनाय जदि उयांखांके सीएम नि इंटरवेंशन नांनाय फायाचा कोन्तो चिनाबो रूट मुभमेंट एजिटेशन उइद्रंले कंटिन्यूअसलि चिनाबो जारिनो दंबाय थानाय ताइ साबसानि बिसिङो जों अब बदल चिनि यांनि फायनाय सारा त्रिपुरानि फायनाराव जों आचकनाय जों डिस्काशन खालायनाय जे चिनि मिया 7 जन लिडार्स थांमानि जों सिमि थांखा जों खोनाखाबाय चिनाबो पाइनाया चिनि जत फायनारावबो खोनाना नांगौ तामो लिडार तामो चिनि रिटार्नि जों जतनो समान जों पॉइंट टू पॉइंट जेटा जों आरो निनि कन्फारेंस हल ट्राइबल डिपार्टमेंट जेटा डिस्कशन माने अबरो जों साइ खोनारनाय और एक्चुअली नेटवर्क बो अवेलेबल या माइनस ब्राउन सानानि मोटर नेटवर्क फायां दंगो ताइ साबसानि परे जदि नेटवर्क अवेलेबल मांखायके पॉइंट टू पॉइंट जों डिस्कशन खालायमानि बिसिङो तमुंसे जदि जों हापुर गैबा जों उइद्र खालायनाय जों चेष्टा खालायनाय जतक्षण पर्यन्त चीफ मिनिस्टारनि इंटरवेंशन माया साक रेल एवं लाहार अब कासजागैनो दंना दुइटा जागा दा ब्लक खालायजाकनाय दुइटा जागायावनो दाबो कन्टिन्यूअसलि ब्लक चलै दंगो जोंनि रेलवे ट्रेकबो जोंनि बरक थांखा और जोंनि चन्द्र साधु पाराबो हाथाय कटर और या खायबो जोंनि मुभमेंट दाबो चलैनो दंगो पीसफुल
যত লাহার কাজ হজাক মাবো ইমার্জেন্সি তো যত নাবো जों रहरै दङ आइडेन्टिफाइ खालायो जेता एम्बुलेन्स थों ताइ इमार्जेन्सि रुगि थों आमते स्टुडेन्ट थों तबे आइडेन्टिटि प्रुफ मा फनकनाय दिनै जारा सिलायथिनाय सिपाइ रावनि आइ कार्ड हरनायफोरनो जों लाइस दङ आमबोथ' चलायैनो दंनाय आमबो जारा काइलायबारि दङ किंबा दिनै फायार सार्भिस दङ दुधनि गारि दङ आमते इमार्जेन्सि जेता फाइनो अरो जों एग्जाम खायो अबनो रहरनाय हामबाय नानि कोनो डिसकासन करेखौ गभर्नमेन्ट जोंनो कायसा माइनो देखा अ माइनो चिनि जत बदलनो जों सालायमायाखौ फनकमायाखौ ताइ स्राबसानि बिसिङाव जों फनकनाय सालायमानि बिसिङाव सेटिसफेक्टरि रोंखांखेबा दिसाजानाय तमुं सालायमानि बिसिंफोरनो सेटिसफेक्टरि उंया खंखांखे चिनाबोथ' घन्टा चुक्तिया चिनाबो इन्डिफिनिट पिरियड যত সাক পর্যন্ত মুখ্যমন্ত্রীनि आसास मायासा पर्यन्त चलायनो थांनाय जोंनि खामानि दै कासका माने जों डिप्राइभ JARC JAC दुइटा ग्रुप जों खाजाक स्पेशली अ ग्रुप खाजाक माने गाय प्रि 1998 एन्ड पोस्ट 1998 जों जत सिनि सबानि किसि नङ तुय स्पेशली इन कायसा कायनि कायथाम कायब्रै कायबा कायद' खायजा फायनाय बंनि नतुयै जों रमदि सारा त्रिपुरा जदि ताक जदि रिभलिउसनारि मेम्बार्स ऑफ 10,000 दङ हिंकाय अबियसली मिनिमाम 6,000 to 7,000 आवनाय किन्तु जत्तनो लाखायथ' जों नियर अबाउट 25,000 काना कारण हिंकाय A to Z अल्फाबेट पायो सिनि संगठन दङ स्पेशली ताकसिनि मेजर ग्रुप रंनि बिसियाव दङ जों NLFT ATTF ATPL नों तायनाय आंथ' बुमुंसे सानान मांग्रालिया आसे काबां हिंगावन बिसे BNC ते दङ हिंगा अबरंनो तुयै जारा डिप्राइभ इन द सेन्स मोंसा सुजुग सुबिदा माया कारण हिंगाय ओआइके कासाकायनि फाइनाराव जों विभिन्न तायना आर्म्स कैडर गभर्नमेन्टनि जेमन नमदि आसाम राइफल BSF CRPF TSR पुलिस हिंगाय बंनि गोयेन्दा संस्थाखौ जों फायो नों दाबि के फायमानि यागल तामाव जोंनो याकारै दङ ठीक আছে नक फायका गामखा निने अर सिलाय लानाय गुलि लानाय लानाय हिंगा लाइफ फायका गाय बंनो इंटरोगेशन बा ताहिनि लागय बंनो मुतामुति रमदि साजा सालने बावबाय तनय थाङै मांखा नक नगो हलका किन्तु अबनि उल सिनि जे थाङै थानानि चाय थानानि रोङै थानानि बा रिहेबिलिटेशननि जे पेकेज दङ अबरक सिनि बाय मोंसा रजा गया स्पेशली जारा फेमिलि तनाय थान्दी इंगा फायदी नों फायगेन न रां रनाय चाकरि रनाय निन बासना लेखा फोरोंनाय अबथि काबांमा ताइने एम्प्टी प्रमिस खायो काबांमा गोयेन्दा संस्थानि बरं थों आसाम राइफल CRPF बंथों इंगा बक्तामा खाय लाइ पेकांखाय सबैरो फैनाय माने बेरायरो पेकांखाय जों आरो अबनि मुंसा एमां नुलाय बक्साने आंथ' दाखोथ' नन आके साइथ' माने जों आंथ' मुंसा खायमानलिया जेनि उपर महल अबत स्किम करे बा नन आके रनान बागै बनि कोना स्पेशल पैकेज करे हिंगाय आं सरी किन्तु बगाना सामने आंसे बाने जाखा आके साइ पैका हिंगा अबन अबत खायना विभिन्न जराको विभिन्न बरक जेनि ताइनाय आर्म्स कैडर दं रिभलिउसनारि मेम्बार्स दं आके बाने जाखा हिंगा बाने जामानि बागैनो जों ताक संखा जों आखे कायसाकायनि फायजो मायाराव जों मानानै हिंगाय जों बुथु बंगा एकटा एटलिस्ट जोंनि सार्भाइभेलनि बागै जों थाङै थानानै बागै जोंनि बासापुति रं लेखा फरा फोरोंनानै बागै जोंबो जोंनि 9 डिमान्ड जों फुटान माखायसे नाय नरो हाबसो जरा हाबां बैसिं कक्सालाय जा जों ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टारनि अर थानजा এবং मियागो जों अबनि सागां बुसागांगो जों SB नि स्पेशल ब्रान्च बाय जों सालायका सालायमानि बिसिंते नंनो जों मालाय रनाय जोंनि नोडल अफिसार बाय बा जोंनि मिनिस्ट्रि लेभेलाव बा सेक्रेटारि लेभेलनि सागा ओंखाय जों मियाखाय सारिंनि 5टानि जरा हर सानजानि 7टा जरा जों कक्सालायका सालायमान बिसिंते जोंनि 9 पॉइंट डिमान्ड न जों पंखे सालायका सालायमानि उलो बक जोंनो अबना आसा जका जे ताइने नंनि डिमान्ड ताबकसिनि स्टेटआव इमप्लिमेन्ट नंया दासे आं साइ थांगा राबार मिशन प्लान्टेशन गनों खबो जे पेकेज कुनु या गनों मख तंनाय जादु बलो खाइ तंनाय जाना बते सिनि मत अलरेडी जों तो सालायसे पाइखा सिनि म सालाय पाइजाक जों एकमात्र सिनि जे कैडर संनो सिनि डाउनलाइन अफिसारनो जों बनो ब्रीफिंग लगै जों याकारै रनाय
हिंगा सिनी मोचा एक्चुअली जों 7 o'clock जरा जों तंनाय तंगाय पैके जों কয়টা জোড়া টংনাই তিনি up to 7 am সাড়ে সাতটা tabok জোড়া 7 am মানে tak ni furung jora 7টা জোড়া টংনাই हिंगा tabok जों ni koksai पैके जों लामानो tisai rogoi sing sakai sakai sini je তামো দাবি মানাই নাল তিনি রসনা নাই খাসে David maya David proposal जों रखा एबं बक जों आसास रखा नंनि 9 point demand no जों खाबाय खुबाय यासाय लाखा एबं नंनि अबनो कारण के नोडल ऑफिसर तो कोनो दिनो जोंनो इमप्लिमेंट खायनायनि सामाया कारण के इट इज टोटली डिपेंड्स ऑन द एडमिनिस्ट्रेटिव बुफुनु सिमी नायाबो कार्यकरी कार्यकरी कारण के अब बक जों सालायमानि बिसोर जमान हमदि बक ताक सालायनाय बनो सिनि जे डिमान्ड न तै बक पुटाप खायमानि यागुलो अबनो बक सालाय पैकेंगे से नाराय से सेकंड राउंड बक टेबल रिंग पैकेंगे बबस कि न बक फार्स्ट इमप्लिमेंट खायमानाय যদি সে মাইয়া না কোন টংহাকে অনেক তো মাইয়া माया तो अंगनानो कगिया माननाय बाहिमा जोंखाय दोनि बिखाय खालामबाना मुजुबो अबेंगे सिनि कायसा एकटा उइकनेस बुं हिंजी कारण के कतगुला मानै दङो जों जे दोनि बिखाय जे खालामबानाय अबति कोनो प्रसेस करै बा खायबो माया कारण के गभर्नमेन्ट माने बिनि काबांमा स्क्रुटिनि खायनान दङो अ जागा जों गभर्नमेन्ट टोटली जों मिसासाय बानायै कक्सागे याकार जखा अन बाय जों बानाय जाखा अबैया माननानै हिंखाय যেমন जों नंगौ इभेन गभर्नमेन्ट ए जे ताइनाय पीएम वाइदि हिंता हिं न 2014 को जे बरक रंगनि सार्भे अंखा बक 2022 देशको मानु हिंगा अब बासक लेंदि नायदि हिंगा अबतनि बायनो जों जरा बिनायरो जोंबो खासिना नांनाय एबं जों अबनो तुयै खा लगय माटंनाय कारण हिंगा कायसा कायसा स्किम न इमप्लिमेंट खायना हिंगा अबतो अब आनि नंनि कगिया नि नंनि कगिया একটা সরকার মানে বিভিন্ন ডিপার্টমেন্ট নোডাল ডিপার্টমেন্ট কক সালাইমেন্ট বিষয়তে অব একটা ধনী বেকা খারাপ মানে জারিয়া কিন্তু অব লেংদি প্রসেস তো ফুংনি 7টাকে ইয়াকাই যাকছিনে রসাওই ইয়াকার নাইছো নিনি সিনেমংকে আনি সিনেমা হংকে থমাস পাসারাম ত্রিপুরা ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট JARC এন্ড JAC नि 2 গ্রুপनि आं ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট हामबाय